मुलाम्फा जागोन आबादारिया आंहा मोनसे बिसास दं। आरो दिनै जोंनि बे सुक्लाय सेरफां ओनसोलनि महरिपारा सालफोर एडिअ आन्डारनि गोलैनाय केबाखानि गामि गोलैयो बा बे एरियानि आबादारिफ्रा दिनै बे नलेज सेन्टार जे अपेनिं जाबाय बेनिफ्राय गोबां माने सुबिदा मोननो हागोन आंहा मोनसे बिसास दं। आरो बे हाबाफारि बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिनो हादों जोंनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि बिटिसिनि डाइरेक्टर पुनिधर ब्रह्म बिथाङा गावनो हारसिं नुजाफैनानै आबादारिजों मत बिनिमय खालामदों। बिथांखौबो आङो साबायखर बावदों बे हाबाफारियाव जाफुंनानै नुजाथिनो हानायनि थाखाय। आरो जोंनि तामुलपुर माने साब डिभिजननि एसडिअ बिथाङाबो बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन। आरो जोंनि एडिसि दिपांकर नाथ आरो गरेस्वर सार्कल अफिसार माने टेलिना टाइट बिथाङाबो जोंनि बे हाबाफारियाव नुजादोंमोन। आरो जोंनि बिजेपिनि आफादगिरि भेक्टर कुमार दास आफादगिरि बिथाङाबो नुजादों। आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना नुजादोंमोन। आरो लोगोसे जों हांख्रायनाय मथे जोंनि ओनसोलनि आबादारिफ्रा बेयाव गोबां आबादारिफ्रा नुजाथिनानै दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब होदों। बेनिखायनो आं जोंनि अनजालु जोंनि बे आबादारिफोरखौ आङो साबायखर बावदों हाबाफारिखौ जाफुंनायनि थाखाय। दा आबादारिफोरखौ आङो खावलायदों जाहाथे आबादारिफ्रा जाहाथे माबा मोनसे सोंनोबा जों गोदो माने सिगाङाव बेबादि अफिस गैयिनि थाखाय जोंनि बे अफिसारखौ जोङो सिनायनो हायामोन। आबादारिनि दायित्व थाग्रा अफिसारा सोर। दा बे नैबे एग्रिकालसार नलेज सेन्टाराव अफिसारखौ लोगो हमनो थाखाय बेयाव मोनसे सुबिदा जासिगोन। आरो बिथां जोंहा पुनिधर ब्रह्म जा डाइरेक्टर बिथाङा बुंदों खोथा होदों रायजोनि गेजेराव आबादारिफोरनो जाहाथे बे अफिसाव सप्तायाव खननै माने खमैबाबो साननै जाहाथे माने एडिअ बेयाव जिरायगोन। आरो बे खोथाखौ मोननानै आंबो बिराद गोजोनदों। आरो बे खोथा होनायनि थाखाय आङो पुनिधर ब्रह्म बिथांखौ धन्यबाद होदों डाइरेक्टर बिथांखौ। आरो जोंनि बे आबादारि जोंनि सुक्लाय सेरफांनि आबादारिफ्रा माबा मोनसे असुबिदा गावनि जिउआव आबाद मावनो थांनायाव जे आबादारिनि सोमोन्दै माबा मोनसे मिथिनो गोनां आरो सरकारनि आसनिफोर जि मोननो थाखाय माबा मोनसे मिथिनांगौब्ला नैबे एग्रिकालसार नलेज सेन्टाराव जोंनि सुक्लाय सेरफांनि आबादारिफोरखौ आं खावलायदों जाहाथे एडिअ माने खौ लोगो हमनानै जाहाथे रायलायो। आरो रायलायनानै गाव मोननो थाखाय माबा मोनसे जे सुबिदा दंबा बेखौ मोननो हासिगोन। बे आंनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा। मानो होनबा आङो मोनसे सिमां दंमोन सासे आबादारि हिसाबै। आंबो 2020नि सिगाङावनो आं कमार्सियेल आबादमोन। आबादारिनि दुखुखौ आं बुजिगौ आबादारिखौ सहाय खालामनो आंहा मोनसे गोसो दंमोन जे सानसे आबादारिफोरनि मोनसे अफिस बानायलांनो हायोबा आंनि जिउआव बे आंनि थाखाय बिराद गिदिर सिमांमोन। आरो बे सिमाङा जाफुंबाय दिनै बेनिखाय गोजोनदों। 2021आव आङो गिबि माने एग्रिकालसार नलेज सेन्टारनि थाखाय आं प्रप'जेल स्टेटआव होदोंमोन। 2021आव आंनि प्रप'जेला एक्सेप्ट जायाखैमोन। आरो आङो गाव माने दुरबल जायाखैमोन। आरो 2022आव आङो प्रप'जेल आरो पुनरबार साबमिट खालामदोंमोन। आरो प्रप'जेला एक्सेप्ट जादों। आरो एक्सेप्ट जानायनि उनाव दिनैहाय बे खामानिया मावनो दिनै माने अफिस मोनसे पुर्नांग मोनसे माबायाव फैबाय। दा बेखौ गाव मावना होनो हानानै आबादारिफोरनि थाखाय आं सुक्लाय सेरफांनि सासे MCLA बिटिआरनि सासे EM हिसाबै आं गोजोनदों। मानो होनबा आबादारिया जौगाबानो देशआ जौगागोन आरो जोंनि ओनसोला जौगागोन। माने इक'नमिक ग्रथ माने जोङो बयबो जोङो थाखा फैसा खामायनांगोन। आरो थाखा फैसा जाबासो बे ओनसोला डेभेलप जागोन। जों आबादारिया माबा मोनसे प्रडाक्सन जाबा सासे आबादारिया जि फैसा मोनो बे जोंनि देशनि थाखाय जोंनि थाखाय बयनिबो लाब। आरो जों माबोरै जों आबादारिफोरखौ जोङो कुशल आदबखौ फोरोंनानै जाहाथे बे आबाद मावनानै जाहाथे बियो जाहाथे रांखावरि खामायनो हायो जों बेखौ बयबो सानो। आरो बे साननायनि मोनसे स्टेप बियो दिनै बे एग्रिकालसार नलेज सेन्टारनि गेजेरजों जों सानदों बे सुक्लाय सेरफांनि आबादारिफोरखौ जों जेरै हायो जोङो माबा मोनसे जों खेथि मावनायनि सिगाङाव जोङो माबाफोर आदबफोरखौ मिथिनांगौ आदबफोरखौ जों गियानखौ होनो थाखाय मोनसे जागानि स्थान नांगौ। बे जागायानो जाबाय एग्रिकालसार नलेज सेन्टार। बेयाव जोङो कृषि माने उन्नयन बिखाया आरो लोगोसे SDO बिथांमोनाबो बेयाव जुटि थागोन। आरो साइन्टिस्टफोर KVKनि साइन्टिस्टफोरखौ लानानै बेलेग बेलेग आबादखौ मावनो थांनायाव बिनि आदबखौ रोंनांगौ जायो। माने सोलोंथाइजों लोब्बा दं आबादाबो। दिनै बे सोलोंथाइजों लोब्बा दं माने हिसाबै जों आबादखौबो जोङो रोंनांगौ दं खोथा दं गोबां मिथिनांगौ खोथा दं। होमबासो आबाद मावनायनि जिखिनि सिमां बे साक्सेस जायो। जाहाथे आबादारिफोरखौ जोङो जि आबाद मावो जाहाथे बे आबाद मावनाया जाहाथे बिनि सिमाङा जाफुङो बेखौ जों माबा मोनसे सहाय खालामनो हायो नामा एग्रिकालसार डिपार्टमेन्ट थ्रुयै बे आसा खालामनानै बे एग्रिकालसार नलेज सेन्टारखौ मोनसे प्रग्राम हिसाबै स्टेटआ बेखौ बानायदों। आरो बे हिसाबै जोंनि सुक्लायाव बे दिनै जाफुंबाय। आरो बेखौ जोङो बयबो गावनि आंगो होननानै आबादारिफ्रा